जोंनि काउन्सिला इलेक्टेड बडि नङा, जों इन्टारिम काउन्सिल जोङो दाजानाय। दा दाजानाय हिसाबै जोंनो माखासे खामानिखौनो बिथोन होदों। दा बिथोन बादियै जोङो गिबियावनो थांनाय बे काउन्सिल सोरजिनाय लोगो लोगो जोंनो 13 crore 50 रां जोंनो होदोंमोन। बेफोरनो माखासे जोङो फिसा फिसा खामानि इनफ्रास्ट्राक्चारनि खामानि मावदों। दा बेनि गेजेरजों जोङो सुंजोबनो हाया, रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय जेंनाफोरखौ जों सुस्रांजोबनो हाया। दा बेनिखायनो जोंनो गोबां रां राशि नांगौ आरो गोबां रां राशि नांगौब्ला जोङो सरकाराबो आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकाराबो जोंनो गोबां रां बावजाखौ होनांगोन। दा दुखुनांथाव बाथ्रा, थांनाय बोसोरनि 2021 जा रां बाजेट बेनो आरो नैबे बोसोरावबो 22-23 नि जा बाजेट 13.5 बेखौल' जोंनो मोनगोन। दा दुखुनांथाव बाथ्रा, जोंनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जोङो डिमान्ड खालामनाय बादियै जोङो 36+4 जोङो 36 जोङो समस्ति दानायनि जोङो डिमान्ड होदों आरो मोनब्रैया बे सायख'जानाय। दा रांखौ जों नाङोब्ला जों रांजों जोङो रुजुयोब्ला मोनसे कन्स्टिट्युन्सियाव जोङो 15 लाखल' बा 20 लाखल' जोङो बाहायनो हायो। दा 15 आरो 14 लाखजों जों समाजनि मा खामानि मावगोन? जेराव जोङो 34 डिपार्टमेन्ट दं, बे 34 डिपार्टमेन्टखौ जोङो मोनसे आयदाखौ लानानै खामानि मावनोब्ला जोंनो गोबां रां नांगोन। दा बे मोनसे जेंना। अब्लाबो जोङो गोदान हिसाबै जों गोसो बायाखै आरो रायजो राजाफ्राबो गोसो बायनो नाङा। मोनसे समाव जाफुंगोन, बेखौ जों नाजाबाय थागोन। दा मोनसे खोथा, प्रायोरिटि बेसिसआव जोङो जाखिनि खामानि मावदों जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दहाय फिरफिला बिहोनाय समाव मानिजाथाव मिहिनेश्वर बसुमतारी मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंदों, जाखिनि मावदों, जाखिनि रां मोनदों बेजोंनो मावलांगासिनो दङ आरो जों बेखौ लासै लासै मावलांगोन। मोनसे समाव जोङो जाफुंसारनो हागोन आरो सुफुंनो हागोन, बे जोंहा आसा दङ आरो बे नोजोर। दा बेनि अनगायैबो जोङो नाजागासिनो दङ, स्टेट गभर्नमेन्टनि अनगायैबो सेन्ट्रेल स्पन्सर स्किम जों बोरै मोननो हायो बेफोरखौबो जों नाजानो हायो। रेभिनिउ इनकाम जेनेरेटिं बेखौ जोङो बोरै खामानि मावनो हायो बेफोरखौबो जों नाजागासिनो दङ। दा बेनि अनगायैबो गोबां बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। जोङो दा फोरमान हिसाबै जोङो नोंथांमोननो दिन्थिनो हाया, जों लासै लासै नोंथांमोना नुगोन। दा मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों जे पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बेनि खामानि बा आंनि जा डिपार्टमेन्ट, जा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव फरेस्ट एन्ड आदार ससियेल फरेस्ट बे डिपार्टमेन्टआ आंनियाव दङ। दा फारसेथिं बुंनो थाङोबा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव बांसिनानो बांसिन फरेस्ट एरियायाव दङ आरो बिथांमोननो जोंहा हा होनायनि खायदाखौ खालामगासिनो दङ। दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जा आयेन शिड्युल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिसनेल फरेस्ट डुवेलार्स रिकगनाइजेसन अफ फरेस्ट एक्ट 2006 बे आयेननि गेजेरजों डक्टर रनज पेगु मन्त्रि बिथाङा आंनो मोनसे गिदिर बिबान होदों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाहेरायाव थानाय जेसेबां काउन्सिल, जेसेबां जेंना दं आसामाव, बे जेंनाखौ इमप्लिमेन्ट थाखाय आंनो बिथाङा बिबान होदों आरो बे खामानिखौ आं मावगासिनो दं। दा बे रिपर्ट हिसाबै धेमाजि जिल्लानि नैबे मावखुलिनि जिल्ला हिसाबै आं बुंनो सानदों जे धेमाजि जिल्लायाव गासै इन्डिभिजुवेल 17,007 बिथांमोना इन्डिभिजुवेल हिसाबै क्लेम खालामदोंमोन आरो कमिउनिटि 573। बिनि मादाव दासिम 17,046 जों लेखानि फोरमानखौ बा टाइटेल इनटाइटेलमेन्ट सार्टिफिकेटखौ मोननो हादों। माखासेखौ मोनाखै
दाबो 10 रोजानिख्रुइ बांसिन दङ आरो 140 कमिउनिटि बे कमिउनिटिनि एन्टाइटेलमेन्ट सार्टिफिकेटखौ दासिम मोननाय जादों धेमाजि जिल्लायाव दा बांसिननिफ्राय बांसिन 10 रोजानिख्रुइ बांसिन जोङो क्लेमेन्स दं आरो फोरमान बिलाइ मोननो दंबावो रिपर्टखौ लाजोबबाय आरो बे रिपर्टखौ आं कालेक्ट खालामना दोनजोबखाबाय खम समनि गेजेराव चिफ मिनिस्टारजों जोंनि डक्टर अनुज पेगु आरो मोनफ्रोमबो जिल्लानि डिसि डिअफोरनि गेजेराव रिभिउ मिटिं जाबावगोन मा बाखि थालांखो मा आद्रा थालांखो बबे रिजेक्ट जाखो बेनि नायबिजिरनि थाखाय थाबैनो मिटिं जागोन बे मोनसे जोंहा मोजां खौरां आं बे बेलायाव रायजो राजा धेमाजि जिल्लानि माखासे खहा बायदि मोननाय बे बाथ्राखौ बुंनो सानदों दा बाथ्रा जाहैदों मा जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल सोरजिनायनि लोगो लोगो सिमोन सानजारि सिमोन धेमाजिनि सिमोन साफारि सानजारि नोगोराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिसखौ बा गाहाय मावखुलिखौ बहायनो गायसनगोन होननानै थिरांथा जादों बे रोखोमैनो दिनै जोंनि मिटिं खालामनायनि खाथियावनो साइन बर्डआव गिदिर गिदिर आखरजों लिरनाय दं बाय हेड अफिस हिसाबै दा आसाम गभर्नमेन्टनि माखासे बिफाना एबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर शर्मा डक्टर अनुज पेगु मन्त्रिया बिथांमोना माखासे अजद लाबोदों अजदा बेनो जे गुवाहाटीयाव हेड अफिस जानांगौ जेब्लासिम गुवाहाटीयाव हेड अफिस जाया नोंथांमोननि खामानि मावनाया मा होनो लासै जालांगोन सम मथे मावनो हानाय नङा आरो सम आरो थासारिजों नोंथांमोना खामानि मावनो गोरोबनो हानाय नङा अफिसारखौ मोननो नाङा एपइन्टमेन्टखौ नोंथांमोननि जा नागिरनाय रोखोमै नोंथांमोना मोननाय नङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन गोबाव सम नेबाय आरो दिनै जोङो खावलायबाय थादोंमोन जे अफिसनि हेड अफिसनि नटिफिकेसनखौ थाबैनो होनांगौ बेखौ जोङो खावलायबाय थादोंमोन मानो गोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिहिनेश्वर बसुमतारी आरो जोंनि कलिग गासैबो जों रायलायबाय थादोंमोन सम नाथाय बिथांमोना बे नटिफिकेसनखौ होआखै लास्ट थांनाय 1 आगस्टआव डक्टर अनुज पेगुखौ जोङो मानजाथाव मिहिनेश्वर बसुमतारी चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार डिपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार रमेश पि नार्जारी अनिल बसुमतारी आरो आं ज'नो डक्टर अनुज पेगुजों रायलायनाय जायो जे बिथाङा बुङो मोनसे साजेसन होयो नोंथांमोना अफिसखौ थिरांथा खालामदो थिरांथा खालामनानै लिरनानै होदो आरो बिदिनो जों रायलायनायनि गेजेरजों गुवाहाटीयावनो साब अफिसखौ जाथोंसै होननानै चिफनिफ्राय बेखौ लिरना होनाय जायो 1 आगस्टआव आरो बे लिरनाय लेखायैनो थांनाय 10 आगस्टआव स्टेट गभर्नमेन्टनि जानानै गभर्नरा मोनसे नटिफिकेसन होयो जे गुवाहाटीयाव हेड अफिस आरो सानजारि नोगोराव साब अफिस जाथोंसै होननानै मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों अर्डार दिहुनो दा बे बाथ्राखौ लानानै धेमाजिनि गासै रायजो राजा आरो जोंनि आफादफोरा खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन आफादफ्रा बे दुखु मोननायनि बाथ्रा फैया जों मोनसे सम आरो सुजुगखौ नेगोन जोङो सम आरो सुजुगनि समाव जोङो बे जेंनाखौ बोस्रांनो हागोन जोंहा मोनसे आसा दं फोथायनाय दङ दा बेखौ जों नोजोर लादों जे जुदि जोङो अफिसा थिरां जायाबा जोंनि गामि नटिफिकेसना थिग जाया अफिसा थिग जायाबा जोंनि समस्ति दानायाबो थिग जाया दा बेफोरखौ नोजोर लानानै जोङो सावरायनायनि गेजेरजोंनो गुवाहाटीयावनो जाथोंसै होननानै रायलायनाय जायो आरो बे रोखोमै बे अर्डारा ओंखारो आं बेखौनो खावलायनो सानदों गुलाय गुजाय साननो गोनां खोथा गैया जा डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टआ जागोन जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जा स्टेट गभर्नमेन्टआनो जा जाखिनि डेभेलपमेन्टनि स्किम आरो प्रजेक्ट बेखौ जोङो जेरावबो पेरेलेल खालामगोन नोंथांमोना सिन्था खालामनांगौ गोनां गैया होनना आङो खावलायो जाहाथे
गोनो गोथो जाया गासै आफादफोरखौबो आं दिनैनि मेलनि गेजेरजों आं खावलायबाय आं गोलाव बुंनो सानाखिसै